बसुमतारिया बे साननैसोआव रायजोआव अखा हाबाय थानायनि जाहोनाव गोबां हालामफोरा दैबानाजों गोदानै लोमसाव जाबावदों होननानै जोंनिसिम रादाब सफैदों। कक्राझार आरो बङाइगाव जिल्लानि गोबां हालामाबो दैबानाजों लोमसाव जादों। बाक्सा जिल्लानि आलसिङा, गालदिया, बहुमारा, साहागुरि, बनमाजा, धमधमा, बदमारि, बेनि अनगायैबो चिरां जिल्लायाव मोनगु बादायाव 2000निख्रुइबो बांसिन सुबुङा थानांगौ जादों। लखिमपुर जिल्लायावबो रङा नदीखौ लाफानानै खायसे दैसाफोरनि दैया बांबाय थानायनि जाहोनाव फिन दैबाना जाफिनदों। फारसेथिंजाय बोथोर बिगियान सेन्टारा फैगौ 24 घन्टायाव आसामखौ लाफानानै सा सानजा रायजोआव गोबां अखा हानायनि सम्भाबना दङ होननानै फोसावदों। रायजोआव दैबानाजों खहा जाजानाय आबादारिफोरनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय रायजोनि आबाद बिफाना दाब दाब जिल्लानिफ्राय 1950 हेक्टर गोजौ माइ गायग्रा हायाव जयै नार्सारि गायसनदों। बेनि जोहै आबादारिफोरा 19,520 हेक्टर आबाद हायाव माइसालि माइ, रनजितफोर बादि माइनि खोथिया फोनो हागोन। बेनि अनगायैबो दैबानाया राननायनि उनाव सबाय, मुगुफोर बादि माइलि हरनो थाखायबो बिफानारिया गासैबो राहाखौ खालामदों होननानै जोंनिसिम रादाब सफैदों। फारसेथिंजाय दैबानाजों लोमसाव जानाय आबादारिफोरखौ मदद खालामनो थाखाय सरकारा 35 कौटि 30 लाख रां दिहुननानै होबाय। सुप्रिम कर्टआ जोबथा एनआरसि फोसावनायनि समयसीमाखौ 31 आगस्तसिम बांहोनाय जाबाय। चिफ जास्टिस रन्जन गगैनि दैदेननायाव बे समयसीमाखौ बांहोनाय जायो। मख'जाथाव दि एनआरसिनि स्टेट कअर्डिनेटर प्रतीक हाजेलाया थांनाय 19 जुलाइआव सुप्रिम कर्टआव आथिखालनि दैबानानि फारसे नोजोर होनानै एनआरसिनि जोबथा फोसावनाय सानखौ बांहोनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम गोरोबथानि 6 नं दफाखौ मावफुंनायनि थाखाय बिथोन होनायनि थाखाय दानानै होनाय गोजौ थाखोनि कमिटिनिसिम मोनसे जथुम्माया दिनै गोदान दिल्लीयाव जागोन। दिनैनि बे जथुम्मानि जोहैनो बारग' बिजिरगिरि बिप्लब कुमार शर्मानि दैदेननायाव दाजानाय कमिटिनि खामानिया खान्थि बादिहाय जागायगोन। मिरु नखर बिफानाव जानो गोनां बे जथुम्मायाव आसाम गोरोबथानि 6 नं दफाखौ मावफुंनो थाखाय 1985 मायथाइयाव नाजावनाय बायदि रोखोमनि मावफारिखौ सावरायज्लायनो लोगोसे समाजनि गुबुन गुबुन बिथिंजों लोब्बा थानाय सुबुं जेरै रांखान्थि, समाजखान्थि, राव हारिमु, सोदोमस्रि आरो आयेननि मानसिफोरजों बे आयदाखौ लानानै सावरायनाय जागोन। मिरु सरकारा 1918 आरो 1919 राङारि मायथाइयाव पार्सनेल टेक्स रिटार्ननि समयसीमाखौ 31 जुलाइनिफ्राय 31 आगस्तसिम बांहोफिनबाय। बे खामानिखौ मावफुंनो खायसे जेंनाफोर नुजाथिनायनि थाखायनो बे समयसीमाखौ बांहोनानै होनाय जादों। कर्नाटक विधान सभायाव गिबि मन्त्रि एच.डी. कुमार स्वामीआ दैखांनाय बिथांखिया गनायजायैनि थाखाय कर्नाटकनि जे.डी.एस आरो कंग्रेसनि मर्चा सरकारा मैया बायलाङो। बेजों लोगोसे खमैबो सप्ता मोनथाम रायजोआव सोलिबाय थानाय राजखान्थियारि बेले-बेजेया मैया जोबनानै थाङो। फारसेथिंजाय बिजेपि हान्जानि दैदेनगिरि बि.एस. येदियुराप्पाया फोसावनाय बादिब्ला उननि सरकारखौ दानो थाखाय बिथांमोनहा गाबोननि गेजेराव रायजो बेंगिरिजों नुजाथिहैगोन। मैया फुंनि 5:15 समाव गेदेमा राजखान्थिगिरि, समाज सिबियारि, बारग' प्रफेसार, बारग' एमपि, बारग' एमएलए, खन्थाइ मेथाइ लिरगिरि बिथां चरण नार्जारिया गुवाहाटी डाउन टाउन हस्पिटालाव 86 बोसोर बैसोआव जोबथा हांखौ हगारो। बिथां नार्जारिया 1933 मायथाइयाव 28 मे खालाराव बै समनि बोखावजायै गवालपारा जिल्लानि मैदेरखर' गामियाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा 1959 मायथाइयाव कटन कलेजनिफ्राय BA आनजादखौ उथ्रिसारो आरो 1962 मायथाइयाव राजखान्थि आयदाखौ लानानै गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय MA आनजादखौ उथ्रियो। लोगोसे 1964 मायथाइयाव LLB आनजादखौ उथ्रिनानै कक्राझार कलेजाव बिबुंगोरा महरै खामानि मावजेनो। बिथांनि गोथै सह'खौ दिनै साननि 2:15 गावनि न'आवनो सावनाय जायो। बे सावनाय समाव कक्राझार लकसभा समस्तिनि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिखौ लाफानानै गोबां गागि दैदेनगिरि सुबुंफोरा बे खावनाय हाबाफारियाव नुजाथिहैदोंमोन। बिथाङा असमिया रावाव सकुल मुंनि खन्थाइ बिजाबखौ 1959 मायथाइयाव दिहुनदोंमोन। बिथाङा हुरागासे बर' थुनलाइ आफादनि खुगा लाइसि दा बड'नि गाहाय सुजुगिरिमोन आरो आलायस्रि मुंनि बोसोरारि लाइसिखौबो बिथाङा सुजुदोंमोन। 1956 मायथाइयाव PTC हान्जानि खुगा लाइसि जनजातिनि गाहाय सुजुगिरिबोमोन। हाइनि ट्राइबेल सुबुं माहारिखौ
अनसायनायनि थाखायनो बिथाङा गोख्रों राजखान्थियाव बाहागो लानानै पिटिसि हान्जानि दाजेनगिरि गाहाय नेहाथारिमोन। 1970 मायथाइयाव बिथाङा आसाम बिधान सभानि एमएलए आरो 1977 मायथाइयाव कक्राझार एमपि समष्टिनिफ्राय एमपि देरहासारनो हादोंमोन आरो 1985 मायथाइयाव फिन बिथाङा आसाम बिधान सभानि एमएलए महरैबो खामानि मावदोंमोन। एपिएससिनिफ्राय बोखारजानाय मासिगिरि राकेश पालनि गासै सम्पथिफोरनि खारिथि नागिरनानै सिबिआइआ मैया गुवाहाटी नोगोरमानि दाबथाम जायगायाव थालासि खालामो। फुटबल गलकीपार काननि गल प्ले फोरोंथाय फसंथाना गुवाहाटीयाव गल किपिंनि फोरोंथाय एकाडेमि गायसनगोन। गलकीपाराव हारोंथायखौ बांहोनो थाखाय ट्रेनिं एकाडेमि गल प्लेनि गाहाय मावख'गिरि मरिटस मेटसेआ मैया गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालजों नुजाथिनानै बे आयदानि बागै गुवारै सावरायो। मख'जाथावदि 2002 मायथाइयाव वर्ल्ड काप फुटबल अलिभार कानेआ हारोंथायजों जोबोद बाखनायनाय मोननो हादोंमोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा फैगौ 28 जुलाइ रबिबार सानखालि साननि 11 रिंगायाव अल इन्डिया रेडिअ'नि मन की बातनि जोहै दुलाराय हादोरनि गासिबो सुबुंनि सेराव गावनि गोसोनि साननायखौ फोरमायगोन। मख'जाथावदि मन की बातनि जोहैनो गाहाय मन्त्रि बिथाङा अल इन्डिया रेडिअ'नि दान मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानानै गासैबो सुबुंफोरजों गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायबोदों। बेजों लोगोसे जोंनि दिनैनि रादाबाबो एसेनोसै।